लिया खाना। बिस्किट है। हाय, मैं इस बेबी को खाना खिला रही हूँ। अच्छा, ये किसका बेबी? ये मेरा, वो मैं स्कूल बैग से निकला था। अच्छा, ये किसने दिया ये डॉल? कितना अच्छा है आपका डॉल। ब्यूटीफुल। किसने दिया ये? दादा दादी ने घर से लेकर आया। ऐसा क्या? A little different than all the rest. I'm quite old-fashioned where I had sometimes played chess. And when I'm out, I'm looking for that vintage fling. But all complexions that I adore. So Udah Raizefar, kewajar men vlogging खालामैया नै एसे क्लास लागासिनो ओमफ्राय क्लासनि उनाव लोगो मोनसिगोन दिनै एसे नोंथांमोना जों रुबा जागोन। With that said, good morning everyone, welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। दिनै जाहैबाय जुन 6 तारिख ओमफ्राय कोविड जानाया जोंखौ 3 सप्ताह जाबाय। I'll share that. आं नोंथांमोना जों शेयार खालामगोन दिनै जोंनि एक्सपीरियंसखौ। एसे वेबिनार एटेन्ड खालामदों ओमफ्राय बे जोबनायनि उनाव नोंथांमोना जों रायज्लायफिनगोन दसेनि उनावनो। फाइनली जोब्बायलै क्लासा 1.5 घन्टा बेबो रबिबार समाव बन्द दिनाव। एनिवेज गोदान बुस्थु सोलोङाबा जोङो बोरै गावखौनो गाव बे कम्पिटिटिभ वर्ल्डआव सस्टेन खालामनो नङा नालाय ओंखायनो सेस्टा खालामनांगौ गावखौ आपग्रेड खालामनो एभरि नाउ एन्ड देन। That's how we'll be able to survive. नङाबा जों कारेन्ट वर्ल्डआव मा जागासिनो मा जायाखै बोरै जों सस्टेन खालामनांगौ बेफोरखौ जोङो मिन्थिनाय नङा ओंखायनो आप टु डेट थानांगौ प्लास माबाफोर गोदान स्किल सोलोंनोबा नोङो सोलोंनानै ला बेफोरखौ। लोमजानानै बिराद दुरबल मोनखाबाय ओंखायनो सामफ्रामबो नै एसे स्ट्रेंथखौ रिगेन खालामनो थाखाय बिदि बोखानानै जानांगौ सलिड काप नारिखल लोंनो हायोबा सामफ्रामबो लों। नहीं दिखाऊंगा। नहीं दिखाऊंगा। क्यों? क्योंकि तुमने गंदा कहा ना इसलिए। गंदा नहीं है मम्मा, आपका ड्रेस वो बड़ा है थोड़ा। चलो दिखाओ जल्दी। रागा सिंपल है देखा ही नहीं मुझे। चलो खोल, मैं खोलता हूँ तो छोड़ो। नहीं खोलो। लॉक है। जल्दी खोलना, नहीं दिखाना आपको। चलो गुड मॉर्निंग एवरीवन बोल दो सबको। मैं नहीं कहूँगी, मुझे गुड मॉर्निंग कहने में अच्छा नहीं लगता। क्यों? क्योंकि तुमने मेरा ड्रेस को गंदा किया ना। आपका ड्रेस को गंदा नहीं बोला, आपके लिए और 2 ड्रेस मंगाएंगे और मंगा चुके हैं ऑलरेडी और 2 ड्रेस आ रहा है, उसको क्या करूं? उसको फाड़ दे। क्यों? क्योंकि वो गंदा इसलिए अच्छा है। क्योंकि वो गंदा इसलिए अच्छा नहीं है वो अच्छा नहीं है, ये अच्छा है। हाँ। ठीक है वो दिखाओ फिर। मैं नहीं दिखाऊंगा। मैं भी देखूंगा ना कैसा है, अच्छा है कि नहीं है। तुमने कल तो रात को ही देख लिया था पहले। अभी और देखेंगे, दिन को देखेंगे ना, अभी डे टाइम है ना। चलो दिखाओ जल्दी से। किधर है इनो का ड्रेस? ये लो दिखाओ, उधर रखो। ओह नो, क्यों गिराया? इस पैकेट पे क्यों रखा? हैं? पैकेट पे क्यों रखा? बे जाहैबाय नानिनि बर्थडेनि ड्रेस खिन्थु बांद्राय पोसायाखै ओंखायनो एसे हरफिननो नागिरदों। तू क्या कर रही है? गाहा देखायनो नासला। हेलो एवरीवन, वेलकम बैक टू चैनल आशा खालामतां आंनि मुना मेहर। अच्छा वाला ड्रेस आ रहा है इनो का, ठीक है? बैडमिंटन खेल रहा था, इधर देखो। किधर? कौन है? कोई तो नहीं है। उधर ही देखो। हाँ इधर है ना। किसका है वो? आप लेंगे? नहीं। सुनिबा नहीं। शटल कॉक दूंगा। मुझे सबको दिखाना है। हाँ ठीक है। देखो। ओमफ्राय लोमजानाया सोर लोमजादों आं खोन्थानि न'खराव गासिबो न'खराव सासेबो बाद जायाखै, गासिबो कोविड जाजोबदों। नानि सिन्थायनो सर्सआ बबेनिफ्राय फैदों सोरनिफ्राय मोन्दों जोङो जेबो पात्ता गैया। दा ओंखायनो साबधानलै जुदि बाहेरायाव ओंखारोबा मास्क गाननानै ओंखारथार, ओमफ्राय मानसिफोरजों बांद्राय खाथि दा रायलाय गोबाव नङाबा सननायनि बिराद चान्सेस थायो। हैं? बैडमिंटन खेलेंगे मामा रुक जा। ओमफ्राय
जेला जों डाक्टारजों कनसाल्ट खालामो डाक्टारा बुंबाय सिन्स एभ्रिवान इज पजिटिभ न'खराव बयबो पजिटिभ जाजोबदों न'खरावनो जोंखौ क्वारेन्टाइन दोनदों आरोखि ओमफ्राय जों जेरावबो ओंखाराखै फननि थ्रुयैनो डाक्टारजों कनसाल्टेसन खालामदों जोङो कोविड पेशेंट नहीं सबसे वो है वही जाके बेनो कोविड पेशेंट यही है सोरनिफ्राय फैदों जोंथ' मिथिया ओमफ्राय दा सप्ता खनथाम जाबाय एसे साबसिन जाबाय जोङो अनलाइन कनसाल्टेसन खालामदों सामफ्रामबो जोंनि सिचुएसना बोरै ओमफ्राय मा स्टेटास जोंनि हेल्थआ बेखौ जों डाक्टारजों सावरायदों ओमफ्राय जोङो अनलाइन कनसाल्टेसन खालामबाय थादों होम क्वारेन्टाइन थाबाबो टू थिंग्स वेरी इम्पर्टेन्ट नोंथांमोनहानो खोन्थानि आं बेखौ एकदम दोनथार मोनसे जाहैबाय थर्मोमीटर ओमफ्राय सेकेन्डआ जाहैबाय अक्सिमिटारा डेलि एटलिस्ट 2-3 आवार्सआवनो नोंथांमोनहा चेक खालामबाय थानांगौ नोंसिनि अक्सिजेन सेचुरेशन लेभेलखौ 94नि गाहायाव जुदि थाङोबा प्लिज डाक्टारजों कनसाल्ट खालामहर इमिडिएटलि आं देखायनि मा बे अक्सिमिटारा ओमफ्राय mybordland.com आवबो होदों आङो लिंकखौ नोंथांमोनहा अफार सेक्सनाव थांनानै नायनो हागोन मोननै जिनिस बिराद इम्पर्टेन्ट जेखौ बुंदोंमोन आं मोनसेया जाहैबाय अक्सिमिटार बे जाहैबाय बे नोंसिनि अक्सिजेन सेचुरेशन लेभेलखौ चेक खालामनो थाखाय बिराद सिम्पल मेशिन जेरावबो मोनो अनलाइन नोंथांमोनहा बिहरनो हायो नङाबा फार्मासिसफ्रावबो फानगोन लकेल फार्मासिसफ्राव बेनो जाहैबाय अक्सिमिटारा बेखौ बोरै नायनांगौ नोंथांमोनहा खोन्थानि आं नैबे जाहैबाय ओमफ्राय बेखौ ओरै आखायाव सोनानै लाबानो बे नोंथांमोनहानि अक्सिजेन लेभेलखौ खोन्थागोन आरोखि र' नै नुबायना बेबायदि सेकेन्ड थिंआनो जाहैबाय थर्मोमीटर बे लोमजानायखौ चेक खालामनो थाखाय दा नैबे बिराद इम्पर्टेन्ट आरोखि बिसोर मोननै जिनिसा जेला कोविड जायो होमबा बेखौ नोंथांमोनहा एकदम न'आव दोनथार जुदि होम क्वारेन्टाइन जादोंबा अफकर्स नोङो हस्पिटालाव थांनानै क्वारेन्टाइन जाहैदोंबा नङा कोविड सेन्टाराव थांनानै क्वारेन्टाइन जाहैदोंबा दिस इज नट नेसेसारि डाक्टारफ्रानो फैनानै नार्सफ्रानो फैनानै नोंथांमोनहाखौ चेक खालामगोन खिन्थु न'आव होम क्वारेन्टाइन जायोबा बेखौ बायनानै लाथार ओमफ्राय जुदि नोंथांनि अक्सिजेन लेभेला 94%नि गाहायाव थाङो होमबाथाय प्लिज इमिडिएटलि नोंथांमोनहा नोंसिनि डाक्टारजों कनसाल्ट खालामहर कोविड जायोबा मा जायो नोंथांमोनहानो एसे खोन्थानोसै आं जोंनि एक्सपिरियेन्सखौ फार्स्टआवनो नोंथांमोनहा लोमजागोन बिरादनो ओमफ्राय मोदोम सानाय मेंनाय ओमफ्राय स्मेल गैया मोनामनाय मोननाय नङा ओमफ्राय जइन्ट पेन्स बेफोर एकदम जागोन आरोखि नोंनि बे 7 डेजआव अर्लि 7 डेजआव बिराद सिखाङो सानाया ओमफ्राय लोमजानाया ओमफ्राय मेडिसिन्सफ्राथ' बेनोसै लोमजानाय जायोबा लोमजानायनि थाखाय होबाय ओमफ्राय जुदि गगा मोनदोंबा एन्टिबाय'टिक्स होयो ओमफ्राय बेयाव कार्डआ जों बिराद लोंबाय थादों आरोखि दा बेफोरनो सिम्पटम्सआ जुदि कोविड जाबाय बायोबा ओमफ्राय पोस्ट कोविड नै दा जोंना सप्ता खनथाम जाबाय होमबाबो दासिमबो मोनामनाय गैया बिराद मेंनाय दङ दा एसे साबसिन मोनबाय आरोखि सप्ताथामनि उनाव मेरे को भी दो थोड़ा सा तू अकेली खा रही है ये कौन है कोरोना बाबू कोरोना बाबू नो कोरोना बाबू इसको बोलो मास्क पहनो बेंगलोरावबो दामानि थांनो हाथ'वाखै लकडाउना 14 तारिखसिम 14 जून की उन्होंने इनसे मा जाइए हमने हारना है आपका फेवरेट शो कौन सा है मोटू पतलू बताओ जब भी मोटू के ऊपर कोई गिरा ना उसका आंखें ऐसा हो गया तो बहुत ऐसा हो गया उसके बाद ऐसे पकड़ कर ऐसा देखकर आया कौन मोटू की आंखें बाहर आ जाती है वही बोल रही है ना तो फिर वापस पकड़ नानी ने फेवरेट शो मोटू पतलू ऐसा जब भी तो उसका कैसा मम्मी कैसे बर्प करती है ऐसे और प्रूफ प्रूफ क्या है वैसे ही तो करती है जब वो बर्प करेगी ना तब अपन लेंगे वीडियो ठीक है मैं बताऊं तू कैसा पू करता है तू कैसा मैं ऊपर मत बोलो तू ऐसा कैसा बदबू मारता रहता है जब तो कहना। ऐसा कर नहीं वो बब कैसे मारता है हाँ। बताओ ये मम्मी है ना नहीं ना बेटा पापा है ना कौन है ए जोंना एपआबो रेडि जाबाय
टेस्टिं सोलिगासिनो नोंथांमोनानो एसे देखायनि आं बेनो जाहैबाय एपआ ओमफ्राय अफार सेक्सनाव थाङोबा नै माबायदि नुगोन थाबनो नुनो मोनसिगोन नोंथांमोनहा थाना पता मीना जी कटे गए बाथरूम की बाथरूम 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 असला मारवाडी राहिली तावानी माना पता मारवाड़ी अच्छा तने पता अंकल करूंगा तीन मारिया नहीं पता मारवाड़ी ने पता मारवाड़ी और पापा ने नहीं पता इन्होंने पता मारो पता है नानी नो भी पता है अदुआ रो भी पता है पप्पा रो भी पता है मारो करो नहीं हुई है तो रिपोर्ट में तो बता रहा है इनू भी पॉजिटिव है करके हैं कोरोना को डिशुम करते हैं सानै सानथामल' जादों ओंखारनो मोननाया ओमफ्राय गारिया जोंना गाज्रि जालायबाय मा जादों खोन्थानि गासिबो साखाया गिदिंजोबो खिन्थु नैबे बे साखाया थाबथाबाय मा जादोंथाय एकदम स्किडल' जायो ब्रेक थाबथाखो जाम जाखो ना माखो मिथिला मेकानिक लिंहरनांसिगोन दा चल मेहर आजो वॉकिंग करनी अब थोड़ा सा क्लाइमेट अच्छा है नहीं वरना रोज अभी तक बीमार गर्मी नहीं घंटा से दुगै खांदोंबाबो गोलोमदैया माबायदि